हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ'आव लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे टपिकनि सायाव भिडिअ लाबोदों बेनो जाबाय जुदि नोंथाङा नोंथांनि बेंक एकाउन्टखौ आधार कार्डजों लिंक खालामाखैबा नोंथाङा गोरलैयैनो बानायनो हागोन लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथाङा बे भिडिअखौ इउटिउबआव नायदोंबा इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौ थुलां लोगोफोर बेबायदिनो गोदान आरो इम्पर्टेन्ट भिडिअ आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोबा नोंथांनाव सिगां नटिफिकेसन थांनाय बायदि लोगोफोर नोंथाङा न'आव थानानैनो नोंथांनि स्मार्टफनजोंनो नोंथांनि बेंक एकाउन्टखौ आधार कार्डजों लिंक खालामनो हायो आरो बेबो थाइसेबो एक्सट्रा फैसा होआलासिनो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा बोरै मबाइलजों नोंथांनि आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामनो स्टेप बाय स्टेप खालामनानै फोरोंलांगोन लोगोफोर आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायगोन होननानै आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामनो थाखाय नोंथाङा मा खालाम फार्स्टआव नोंथांनि मबाइलनि क्रोम ब्राउजाराव थां क्रोम ब्राउजाराव थांनानै सार्च बाराव npci बिदि लिरनानै सार्च खालामना होबानो जाबाय सार्च खालामनाय लोगो लोगो नैबेबायदि फैगोन होमबा नैबे फार्स्ट लिंकआव npci आव थुना हो थुनाय लोगो लोगो नैबेबायदि फैगोन होमबा नोंथाङा मा खालाम नैबे कनजिउमाराव थुना हो कनजिउमाराव थुनाय लोगो लोगो नोंथाङा नैबे अपसन मोनसे नुगोन भारत आधार सीडिंग इनेबल बे थुना होबानो जाबाय होमबा बेबायदि पेज गेवगोन होमबा नोंथाङा मा खालाम नैबे नुगोन आधार सीडिंग /d सीडिंग बे थुना होबानो जाबाय होमबा नोंथाङा नैबे माखासे अपसनफोर दं फिलआप खालामनानै साबमिट खालामना होबानो नोंथांनि बेंक एकाउन्टआ लिंक जागोन आरो होमबा फार्स्टआव मा बिगोन नोंथांनाव आधार कार्ड नाम्बार बिगोन बेनि उनाव सेकेन्डआव बेयाव सेलेक्ट बेंक ओमफ्राय बेनि उनाव नैबे नुगोन एकाउन्ट नाम्बार बेफोरखौ फिलआप खालामनानै ला होमबा आधार कार्ड नाम्बार होखांनायनि उनाव नैबे सीडिंआव थुना हो सीडिंआव थुनानै मा खालाम नोंथाङा बेंकखौ सेलेक्ट खालामनानै ला बेनि थाखाय नैबेयाव थुनानै हो सेलेक्ट बेंकआव बेयाव नोंथाङा नुनो मोनगोन बबे बेंकखौ नोंथाङा मबाइलजोंनो सीडिं खालामनो हागोन एबा लिंक खालामनो हागोन नै सेन्ट्रेल बैंक अफ इन्डिया स्टेट बैंक अफ इन्डिया नोंथाङा जुदि नोंथांनि बेंकआ स्टेट बैंक सेन्ट्रेल बैंक बा नोंथाङा बेफोरखौबो खालामनो हासिगोन दाना सिगाङाव बेनि अपसन गैयामोन नाथाय दा बेफोर गासिबो फैजोबबाय नोंथाङा गोरलैयैनो नोंथांनि स्टेट बैंक आरो सेन्ट्रेल बैंक ओमफ्राय कोटक महिन्द्रा बैंक बेफोरखौ गासिबो न'आव थानानै खालामनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा नोंथांनि मा बेंक बेखौ सेलेक्ट खालामनानै ला आंना स्टेट बैंक होमबा स्टेट बेंकखौ थुना होनोसै होमबा बेंक सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नुनो मोनगोन बेयाव माखासे अपसन सीडिं टाइप बेयाव मोनथाम अपसन नुगोन फ्रेश सीडिं माने नोंथांना गोदान सीडिंबा बे थुना होबानो जाबाय फ्रेश सीडिंआव बेनि उनाव एकाउन्ट नाम्बार होनानै लाबानो जाबाय एकाउन्ट नाम्बार होखांनायनि उनाव नैबे फिसा बक्सआव थुना हो थुनानै गाहायथिं थांबा नोंथाङा नैबे खेबसा नुगोन बेखौ नैबे बक्सआव फिल खालामबानो जाबाय जि बक्सआव जि फिल खालामनांगौ फिल खालामखांनायनि उनाव साबमिटआव थुनानै हो साबमिटआव थुनाय लोगो लोगो टार्म्स एन्ड कन्डिसन फैगोन होमबा गाहायथिं थांनानै नैबे एग्री एन्ड कन्टिनिउआव थुना हो होमबा नोंथांनि आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव अटिपि थांगोन अटिपि फैनाय लोगो लोगो अटिपिखौ होनानै लाबानो जाबाय अटिपि होखांनायनि उनाव कनफार्मआव थुना हो होमबा नैबेबायदि पपआप फैगोन आंना अलरेडि इन्डियान पस्ट बेंकजों मेपिं जाखानानै दं एबा सीडिं जाखानानै दं
आंनि दा प्रेजेन्ट DBT एकाउन्टआ एबा सरकारनि जायखिजाया स्किमफोर फैयोबा जुदि एप्लाइ खालामोबा आंनि जायखिजाया स्किम एप्लाइ खालामनायनि फैसाया आंना इण्डियान पस्ट बेंकआव हाबो आरोना। जुदि आङो दा स्टेट बेंकखौ बिदि सिडिं खालामोबा होमबा मा जागोन आंना स्टेट बेंकआवसो ट्रेन्सफार जागोन। जुदि आङो खालामबा कनफार्माव थुबानो जाबाय। कनफार्माव थुनाय लोगो लोगो आंना होमबा DBT एकाउन्टआ चेन्ज जानानै स्टेट बेंक इण्डियान पस्टनिफ्राय चेन्ज जानानै स्टेट बेंकआव फैगोन आरो जुदि नोंथांना मोनसेल' बेंक एकाउन्ट दंखायोबा बेबायदि सेम प्रसेसजों खालामनानै लाबानो जाबाय। होमबानो नोंथांनिया बेंक एकाउन्टजों आधार कार्डजों लिंक जागोन। बेबो नोंथाङा बेंकआव थाङालासिनो गोरलैयैनो न'आव थानानैनो गावनो खालामनानै लानो हागोन आरो लोगोफोर। बेबायदियैनो नोंथाङा नोंथांनि आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों गोरलैयैनो लिंक खालामनो हागोन लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। जुदि नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम, लोगोसे भिडिअखौ शेयार खालाम।